थांनाय 25 आगस्ट खालारखालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं लिसिं बालिफारा गामियाव लाजिनांथाव आरो मुगैथाव जाथाया जानानै थाङो। अबथिराय मिनुथि दैमारि मुंनि 42 बोसोर बैसोनि सानै गथ'नि बिमा सासे आइजोखौ बुहुम दैमारि मुंनि गाज्रि गोसोनि दुथाङा जिउ फोजोबनानै जिनाहारि खालामदोंमोन। दुखुथिया मुकुल दैमारिनि नखराव खौरां लानानै दुखुनि बाहागो लाहैदों प्रतिभा ब्रह्मनि दैदेननायाव इउपिपिएल आइजो गांखंनि मोनसे थान्दैया। दुखुथिया नखराव थांनानै इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ मिनुथि दैमारिनि थाखाय थार बिजिरनाय मोननो दाबि खालामदों आरो उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि गेजेरजोंबो थार बिजिरनाय मोननो थाखाय दाबि खालामदों। लोगोसे मिनुथि दैमारिखौ बुथारनानै जिनाहारि खालामग्रा दुथां बुहुम दैमारिखौ आयेन बादियै साजा होनांगौ होननानै गोख्रों रावजों दाबि खालामदों आरो दुखुथिया नखरनि थाखाय अनसुंथाइ होनो बिटिआर सरकारजों सावरायगोन होननानैबो फोरमायो। जोबोद दुखु मोनदों जोङो बयबो आरो बेबायदि मुगैजाथाव जाथाया नैबे हरिसिङा समस्तिनि सिङावहाय बालिपारा गामियाव जे जादों। दिनै जोङो बेखौनो खबर लानो फैदों। रुंसारि मिनुथि दैमारिनि नैबे दुखुनांथाव नखराव दिनै जोङो नुजाफैदों। एसेबाबो नैबे नखराव जों खबर लाफैदों जाहाथे बिथाङा दिनै थैनानै थांदों। 25 तारिखआव गोमादों। 26 आगस्टआवहाय मिसिं रिपर्ट लिरदों। खिन्थु जोबोद दुखुनांथावा बेनो बिथाङा बिराद अयनाय अयथासार भाबै बुथार जादों आरो 6 तारिखआवसो बिथांखौ फबनानै दोननायखौ बुरखांफिननाय जादों। दिनैहाय फरेनसिक रिपर्टखौ नेगासिनो दङ। दा जाहाथे नैबे मुकुल दैमारि बिथांनि बिसिया जे बेबायदि एथ' अयनाय भाबै बुथार जादों बिनि आइनि सास्ति बा लेगेल माने जास्टिसखौ जाहाथे मोननो हायो जों इउपिपिएल वुमेन्स विंनिफ्राय दिनै नुजाफैदों आरो बिनि थाखाय जोङो स्ट्रंलि डिमान्ड खालामो एडमिनिस्ट्रेसनखौ जे लेगेल जास्टिस बेखौ मोननांगौ जाहाथे बिथांनि माने गोमानाय जिउआ एसेबाबो जास्टिसखौ मोननो हायो बेखौ जोङो स्ट्रंलि दिनैहाय डिमान्ड खालामो आरो माने डिसि बा एडमिनिस्ट्रेसनावबो जोङो डिमान्ड खालामदों आरो लेगेल जास्टिसखौ मोनागौ मानि जोङो सिरि थानाय नङा। अन्थाव बाथाव बिथाङा सानै फिसाजो फरायफुनाय फिसाजोखौ गालांदों। दिनै जोबोद दुखुनांथाव बाहाय फैनानै माने जोङो नुनानै जोबोद दुखु मोनदों। बेबायदि मुगैजाथाव जाथाया जे बेबायदि जादों बेबायदि एथ' गोसो गाज्रि मिसक्रियेन्ट दुष्कृतकारि माने गोसो गाज्रि लानानै नखर खाथि सिमानि खाथियानो जे दिनैहाय माने नारि निर्यातन बा वुमेन भायलेन्सखौ माने सबसे माने गोजौ माने ट्रेन्ड माने सबसे हरेन्डास क्राइम होनजायो आरो बेखौ। दा बेखौ जोङो सिरि थानाय नङा। बे बिथाङा लेगेल जास्टिसखौ मोननांगोन आरो बेखौबो जों खावलायो जोंनि रायजो राजाखौ जाहाथे जों कमिउनिटि बेस्ड मोनसे ससाइटि बेफोरबादिखौ रायजो राजायाबो एवेर थानांगौ आरो जों दा खोनानो मोननायाव माखासे कয়েকजना बिथांनिफ्राय बे गाज्रि नोजोरनि एक्सपिरियेन्सखौ मोनदोंनो बिथांमोना जुदि आवगोलनिफ्रायनो बेफोरखौ बेखेवना होयोमोनबा दिनैहाय जोङो रुंसारि जालांनाय मिनुथि दैमारिनि जिउखौ खोमानाय नङामोन। जाहाथे जोंनि समाजाबो एवेर जायो माने गोख्रों जायो सांग्रां जायो आरो जाहाथे बेफोरबायदि मुगैजाथाव जाथाया जोंनि खुनु गामि ओनसोल बा टाउन ओनसोल बा सहर ओनसोलाव जाहाथे जाया आरो बिनि थाखायनो जोङो गोख्रोङै मावगोन आरो गोख्रोङै राव थिखांगोन। जोंनि लेगेल माने सिस्टेमावहाय जे बिनि थाखाय जे सेक्सनाव बयनिफ्रायबो खरा जे सेक्सन जायो बिथाङा बे पानिशमेन्टखौनो मोननांगौ। बयनिफ्रायबो माने कारासिन पानिशमेन्टखौ बिथाङा मोननांगौ जाहाथे आरो दस्रा सुबुङा बेबायदि गोसो गाज्रि लानानै जोंनि समाजखौ जाहाथे गुबुंले दा खालामथों आरो जाहाथे बेबायदि इनाय आखुखौ खुनु दिन आरो मावनो दाहाथों। ओंखायनो जोङो हायेस्ट जे पानिशमेन्ट थायो बिनि थाखाय लेगेल सिस्टेमनिफ्राय बेखौनो जोङो डिमान्ड खालामो। मिनुथि दैमारिया सानै फिसाफोर दंमोन जेनेबा मा बुंगोन बिथांमोननि जि फरायनाय जि थांना थानायनि जों बिथांखौ दिनै बिथांनि जोङो बिफा मुकुल दैमारि फंबायजों बेखौनो रायलायदों। बिथाङाबो होनदों जे दाथ' दुखुनांथाव बिमा गैयि जानानै आलाय सिलाय जाबाय जाहाथे सरकारनिफ्राय
जुदि फरायनाय बा जिहेतु मारै फरायनाय बा माबाफोर जुदि जोङो हेल्प खालामनो हायोबा बेखौ जोङो माने सरकारनाव जोङो बेखौ प्रप'जालखौ जोङो होगोन आरो बेनि बादै जोङो कम्पेनसेसननि खोथाखौबो जोङो सिस्टेमाव माबायदि होनो हायो बेनिखौबो जोङो दिनै डिमान्डआव थिखांगोन बा बेनिखौबो जोङो रायलायदों आरो बिथांनि गथ'फ्रा जाहाथे सानैबो मोजां शिक्षा मोननानै मोजां सुबुं जाहैनो हायो बिनि थाखाय जोङो UPPL हान्जानिफ्राय सरकारनिसिम रायलायगोन आरो बिनि थाखाय जों खामानि मावगोन। नोंथांमोना दि दिनै खौरां लाफैबाय मुकुल दैमारि जि हासबेन्ड जि रुंसारि जानायनि हासबेन्ड बिथाङा माबा मोनसे नोंथांमोननो रादाबफोर हरदों नामा जे बेबायदि जानांगौ? बे रादाबखौनो हरदों जाहाथे जिहेतु माने गथ' सानैया जिहेतु गोदाव सोराव बिमा गोमानांबाय जाहाथे जोंनि सरकार साइडनिफ्राय एसेखिनिखौ जोङो सहाय खालामनो हायो बे खोथाखौनो बिथाङाबो होनदों आरो लोगोसे जोंबो होनदों बे बिथाङा जे श्राद्ध बा जे राइट्स खुंगोन बाहायबो जोङो UPPL हान्जानि जानानै जोङो दुखुखौ खमायनो हायाबाबो शेयार खालामनो हायो खोमा जोङो रानफानो हायो खोमा जाहाथे जोंखौबो बाहागो लाफायो आरो बिथांनि गथ' खांनायावबो बिथांनि गथ' फेदेरनायावबो जोङो बिथांनि रेसपन्सिबिलिटिखौ जा हायो सरकार साइडनिफ्राय एसेबाबो माने शेयार खालामनो हायो खोमा रुजुननो हायो खोमा जोङो राननो हायो खोमा बेखौ जोङो लानो नाजागोन। एवारनेसनि बेलायाव मा बुंगोन जि बेबायदि गाज्रि जाथाया जोंनि बर' समाजनिफ्राय बा जोंनि सुबुं माहारिनिफ्राय जानाङा आरो उन समावहाय माबायदि जे एवारनेस हरनो दङ? जोङो बयबो समाजानो आइजोआल' नङा दिनै आइजोनि एगेन्स्टआवहाय भायलेन्सआ जेरावबो जायो जों जानायखौ नुबोदों दा बिनि आवाजखौबो जोङो थिखांबाय थादों गोख्रोङै जों थिखांबाय थादों आरो बाहाय जोंनि समाजानो जोङो सांग्रां जानांगोन मोजाङै जोङो रोंगौथिखौ लानांगोन जोंनि लेगेल सिस्टेमखौबो जोङो लोंनांगोन भायलेन्स एगेन्स्ट वुमेन बा भायलेन्स एगेन्स्ट चिलड्रेन बेफोरनि रोंगौथियाबो जोंनाव थानांगोन आरो ससियेल वेलफेयारनि साइडनिफ्राय जे मावनांगौ बेहायबो जोङो एक्टिभ जानांगोन आरो जोंनि समाजानो जोङो सांग्रां जानांगोन आरोखि दिनैनि दिनावहाय गथ' गथायफोरखौबो जोङो नुयो माने समाजा जौ लोंनाय ड्राग्स बेफोरावहाय बेफोर एक्टिभिटिसफ्राव बाहागो लायोबाबो जोङो गोबां जायगायाव नुदों माने रावबो गोरों गोरा मानसिफ्रा माने पार्टिसिपेट खालामनाया एसे खमायलांबोबाय थादों आरो दा जोंनि समाजानो गोख्रों जानांगोन जों कमिउनिटि बेस ससाइटिमोन दा बे कमिउनिटि बेस ससाइटिखौनो जोङो माने ज' जालायनानै सांग्रां जानांगोन आरो गोख्रों जानांगोन आरो जोंनि कनस्टिटिउसनेल लेगेल सिस्टेमखौबो जोङो बुजिलायनांगोन आरो जोङो ज' जानानै बेफोरबायदि जाहाथे जाथाया जोंनि समाजाव जाया मुगैजाथाव जाथाया जाहाथे जोंनि समाजाव जाया जोङो हिन्जावफोरनि फरायनायफोरखौबो नायनांगोन जोङो स्कुल ड्रप आउट जाहाथे जाया बेखौबो नायनांगोन चाइल्ड मेरिज जाहाथे जाया बेखौबो नायनांगोन बिमाफ्रा लेखा गोरों जाबासो बिमाफ्रा सांग्रां जाबासो समाजाबो सांग्रां जायो गथिखे जोङो माने UPPL हान्जानि आइजो दालायनिफ्राय जानानै जों बेखौनो लुबैगोन आरो जोङो गामि गामिबो बे खामानिखौनो मावगोन जाहाथे जोंनि आइजोफ्रा सांग्रां जायो रोंगौथि गोनां जायो आरो जोंनि समाज फोसाबनायाव हिन्जावफ्रानो जोंनि आइजोफ्रानो जाहाथे गोख्रोङै एक्टिभ पार्टिसिपेसन लानो हायो आरो बेबायदि मुगैजाथाव जाथायफोरखौ जाहाथे जोङो लाबोआ आरो जोंनि समाजावनो जाहाथे जोङो सोआ बिनि थाखाय जों मावगोन। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই
আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ